दिनै जोंहा अमा गुमदों माने अमा गुमनि आरो आङो नै बेजाय साला हैद साला इजाबो साफा उल्थां बुल्थां जाजोबना दं अमाफ्रानो इजा खारलाय साफा आरो इजाबो दंहैयो बेनिफ्राय नै बेजाय साइडआव खामानि सोलिगासिनो माइ हानाय जोबना माबायदि नांखो आजादि नांबायना मैया माइ हानाया जोब्बायना पुरा साफा जाजोब्बाय दा खालि खानांगौ आरो बजा रोगानांगौ ओमफ्राय नुवाखै मटराबो बारा साउन्ड जायाखै पांखाखौ बरनना दोनदो खामखागोन ना आरो इजा रिमजिमनि बाबा नै इखौ देखायनो बहुद गोबाव जाबाय खोमालै मानसिफ्रा इजा खुन्था फबनो नागिरदों आरो ओमफ्राय बिदि खालामगोन खोमा होथेगोन इजा साइडआव गेमस्रिनि फिसाय नामा लावदुम जालाय बेनिफ्राय दा आइनि बागानखौ नायनि आइया मा खालामगासिनो गायनायाथ' बुहुद मैगं गायगासिनो आइया नै दा बाथौ गुदिखौनो गायदों आरो मा गायदों नै बिबारा मा बिबार होनना बुङो बेखौ दाउला खुंगुर होननानै ना जोंथ' दाउला खुंगुर होननानै बुङो नै बेखौ सिगांसो बिराद नुयोमोनलै आजिखालि बारा नुनो नागिरला लाफा लाइ ओरैनो आरो बेजा साइडआव ओमफ्राय बैजा साइडआव दाखालि बायु फैनायखौ देखायबायना आङो मुदुफुलालाय थायगोन ना थायाब्रा गोदोनि गान ओमफ्राय मारैमोनलाय आं गायनाय फान्थावा दासो बिबार बारहांदों दा माबोरैमोनलाय गोबां मानसिफ्रानो मिन्थिया ओमफ्राय आगोलनि मानसिफ्रा मिन्थियो आरो बे गानखौ ओमफ्राय एसे कमेडि टाइपनि माने खननो लाजिनाय मोनो आरो फार्स्ट दा नै खासे मानसिया खालि इजा थांफानायल' ना थोद साला नोङो मोजां नङा मानसिया बेनिफ्राय नै बे मोनसे साइकेला रिमजिमनि बाबानिमोन माने आदानिमोन आरो ओमफ्राय दाखालि बावै बेसेबां बायना लाबोफिनदोंमोनलाय 200आव बेखौ फानदोंमोन जोंहा आगोलाव माने बेजोंनो इनि बाबाया रिमजिमनि बाबाया फराय माबाबाय स्कुल जोब्बाय मेट्रिक होबाय माबाय ओमफ्राय फरायनाया गैला नालाय बेखौ फानहरबायमोन मादै लाङानो ना मादैनि फिसालानो ओमफ्राय दा आरो दाखालि बावै 200 थाखानि बायना लाबोफिनबायनो सिगां बेसेबाङाव फानदोंमोनबा 1500 गोदान समावनो फानदोंमोन आरो आगोलाव बिराद साइकेल सोलियोमोन ना स्कुलाव थांबाथाय साइकेल नायथारगौ बे समाव बायनायमोन आरो F1 साइकेलमोन F1 बिराद मोजां F1 साइकेलनि नै बेनि थाखायनो बेस्ट मानसिफोरा मोजां मोनोमोन बेफोर गेदेर आरो साइकेलाबो बिराद खारो साइकेला एसे गाधा खिन्थु बिराद मोजांमोन आरो फाहामफिननांगौ ना फाहामनो होननानै लाबोदां दिनै जोंहा अमा गुमदों माने अमा गुमनि आरो आङो नै बेजाय साला हैद साला इजाबो साफा उल्थां बुल्थां जाजोबना दं अमाफ्रानो इजा खारलाय साफा आरो इजाबो दंहैयो बहुत गोबाव जाबायना सम गुमनांगौ आरो न'आवनो हेगारना होनांगौ बारा गोजानाव न'नि बाउन्डारि बारहोनाङा खालि न' सिङावनो माने बारि सिङावनो न'नि ओइ मानसिफोर जे गोमोनबो आरो डिस्टार्बा बाराद्राय दै हेगारना होबाथाय नायदो ओइ आरो इजाबो दंहैयो ओइ आरो बिमाया इजा दंहैयो खोमा इजाबो दं डिस्टार्बथार जा डिस्टार्ब खालामखायो दसे माबानानै दा आदार होनानै गावबागाव गन्द्रायाव सोना दोनसै आरो एक नाम्बार दुस्थुआ ओमफ्राय नैबे एकदम हेगारना होबा दा अमाखौ इजाबा इजा होबाय थागोन इजाबा इजा दलथा नोंखौ हेगारा आं दानो दा हेगारगोन आं बिमा गोजा मानिबो फिसा जाथ'वाखैनो जागोन आरो बे आरो 20 दिनसो दंबावो बे ओमफ्राय बे आरो मास मोनसेसो दंबावो बेनि उनाव फिसा जागोन आरो बे मासेया ओमफ्राय बे 20 दिननि उनाव डिसेम्बरनि 11, 10, 12 बेफोरबायदियाव गोलैगोन आरो 10, 11, 12 बेफोर समाव गोलैहैगोन बे फिसा जागोना डिसेम्बरनि अरलायगोन दे इलाय मानो अरलायो ओइ नोंसोरखौ ओइ
अरलाय नागिरबाय थायो साला है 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 आरो इनि आरो इसोरो अरलाय नागिरबाय थागोन बिसोरो लोगो जाबा मा जायो ए लोगो जा दाउआबो दाखालि माबा फिसा जादोंमोन ना रेमजेम सोरनिमोनलाय मादैनिमोन ना दाउआबो दाउ बिमायाबो एसां मोजाङै हेगारनानै होयो आं होमबाबो जानो रोङा मायाबा नै बैसोरो जानो रोङा मानोना बिसोरो बारा माबानो मोनाखैना उन्दैनिफ्रायनो बाहेरायाव थानो मोनाखैना खिन्थु बिमाफोरालाय बिराद मोजां जायो आरो बिसोरखौ उन्दै समाव खानाय मोननानै बा गासै बिमायाबो बा बेखौबो उन्दै समाव खानाय मोना खिन्थु नै बिसोरो उन्दैनिफ्रायनो खाजानो मोनाखै ओमफ्राय बाहेरावबो बारा दिहुननाय जाया मा जायगानिफ्राय ओमफ्राय हेगारना होबाथाय खारथिंलाबायबाय थायो ओमफ्राय जानायफोरा खम नै दा जेरै जागासिनो दा बिदिनो आरो खारथिंलाबायबाय थागोन दा आरो हाग्रायाबो एसे खमिखाबाय बे साननैसोनि गेजेराव जेनेबा इजाबा इजा खारजोबना दं बुजाबा अबे खारजोबखोथाय नागिरबाय थानांगोन बिदिनो इजा हमना हरदोंमोन आङो बिराद डिस्टार्ब खालामो हेगारबाथाय खिन्थु कन्ट्रलाव थानांगोन आरो नङाबा नों रागा जोंनो ओंखारलाबायगोन दलद थायाना बिसोरो ओइ नै जाय मोनफैलायबाय मोनसे मासेया इजाय मासे दलद जाना था अमा बेदरनि दामाबो साननैसो आगोलाव जोबोर खम जादोंमोन ओमफ्राय दाथ' आरो बारिफिनबाय नामाथाय माने साननैसो आगोलाव आरो 50 थाखा 100 थाखा बिदियाव फैदोंमोन माने केजियाव ओमफ्राय जोंनाथ' 300 खालाय माने मेन प्राइसआ 300 मोन ओमफ्राय खोनानो मोन्दों दा साननैसो 300 जाफिनबायनो आरो जोंनि जायगायाव नङाबाथाय साननैसो आगोलाव बहुद खममोन नै बोरमाया सोरनि हा ए बोरमाया हा मादैनि नै बोरमा फिसा आरो मादैनि दंलायो मानैबो फिसासो बे खासि खालामदों दाखालिबावै बे बोरमा खासि आरो ओमफ्राय ना सोरनिमोनलाय माबेसे मानै खैथा जानांगौमोन होनबा 10ता 11ता 12ता आरो दाउदैखौनो जाजोब्बायना दाउदैखौनो आं सानसे दैनिना दैथाम जाखादों आरो रेमजिमाबो जादों दाउदैखौ ना बुरजा जानायनि ओमफ्राय थाङै 8ता थाबायमोन दा दैथामाव गला जाबाय दै माबाया ओंखारबाय थाखायाव बायना लाबोदो 500 आंबो 5 थाखा होनब्रा दाबा मोनगोन नाबा मोनला 1000 लां जानिखौनो होमबा रायजानो ओमफ्राय होना लाबाथाय गैला आरो न'आव थानो मोननाय नङा हा धुपगुरिनिफ्राय लाबोदोनो धुपगुरि गैला खोमालै मोनगोन ब्रा दा थान्दा दिन मोनफैबायना दा फिसा जाखासिगोन ना थान्दा दिनाव हाबाय खारबो